लोगोफोर दिनै बड'लेण्ड रादाबाव मोनसे खौरां नुनो मोनदों। बे खौरांखौ नुनानै आं सानदोंमोन मा थारैनो जेलाव थानाय एनडिएफबि फोरनि केसआनो जोबजोब्बाय नामा? दाखालि बावैल'सो मोनसे कर्टआ राय होदों। बे हिसाबैथ' बिसोरनि दाया जोबाखै। आं बेबायदियाव सानबाय बड'लेण्ड रादाबाव जि खौरां होदों बे खौराङालाय रियेल ना फेक? नाथाय मोनसे आइडिया खालामबाय आं, बिथांमोना क्लियार काट बुङाखै निउसाव, माने गासै बाथ्राखौ डिटेल्सै बुङाखै। नाथाय रायजो राजाफोरा जानांगौ गोबां डाउट जादों खोमा। आं नोंथांमोननो बेखौनो खिन्थानो बे भिडिअखौ लाबोदों जे जायफोर बिथांमोननि केस जोबनायनि बाथ्रा होनदों, जे बिटिआर जि गोजोन गोरोबथा, बे बिटिआर जि गोजोन गोरोबथा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जादोंमोन। बे गोरोबथा बादियै माखासे एनडिएफबि बिथांमोननि केसफोरा जोबनांगौमोन, नङा होमबा? बा गासैनियाबो जोबनांगौमोन, बिथांमोना गासैबो उदां अख्राङाव फैनांगौमोन। नाथाय हाइकर्टआ मा राय होबाय जे बिथांमोननि केसआ जोबाखिसै, थैनायसिम जेलावनो थाफिननांगोन। आरो बेखौ दा बिटिसिनि सरकारा सुप्रिम कर्टसिम लांनानै बेखौ नांनो नागिरदों, बेबायदि जों मिथिनो मोनदों। बे हिसाबै बिथांमोननि केसआथ' जोबनो हाया। नाथाय क'क्राझार बिजिरसालि आरो गसाइगाव बिजिरसालिया राय होदों जाहैबाय मोन 94 केस जोबनाय, 53 एनडिएफबि बिथांमोननि 94 केसआ जोब्बाय, बेबायदि बुंदों। मोन 94 जि केस दंमोन। नाथाय आंनि आइडियायाव माने 100% पसिबिलिटिया बेनो, जायफोर बिथांमोना जामिनाव गनानै दङ, बिथांमोना जेलाव गैया, बायजोआवनो दङ, जेलनि संसार जाना दं, बायदिसिना खामानि मावनानै सोलिबाय थादों, बिथांमोननि दायाबो जोबाखै, माने जामिनाव ओंखारना दं। जानो हागौ बिथांमोननि दायासो दैखांजादों खोमा, बा बिथांमोननि केसखौ बोखारनानै लाबाय खोमा, बेबायदि जागोन बाथ्राया। स' रायजो राजा नोंथांमोन, जायफोर नोंथांमोना कनफिउजन जादों जे एनडिएफबिफोरनि केसआ जोबजोब्बाय होननायखाय, नाथाय जायफोर बिथांमोना जेलाव दं बिथांमोननिया जाया बियो। जायफोरा बायजोआव दङ, जायफोरा सम सम थांनानै थानायाव थांनानै सिगनेसार होनांगौ, बहाबा थांना सिगनेसार होनांगौ, बेबायदि सुबुंफोरनिसो केसआ जोबदों, बेबायदि बुंगोन। आरो बिबो गासैयावबो नङा जानांगौ, गुबुन गुबुन स्टेटआव थानाय, गुबुन गुबुन जायगायाव थानायफोरनिया जोबाखै जानांगौ। सानैसो सुबुं बिसोरनियाल'सो बे जोबदों जानांगौ, बेबायदि आं सानो। स' सा 23नि केसखौ दैखांना लाबाय होनदों। 38 जना क'क्राझार बिजिरसालिया दैखांदों आरो सा 15 जननिखौ गसाइगाव बिजिरसालिया बोखांदों। गासै 94टा केसखौ बोखांनाय जादों, बेबायदि मिथिनो मोनदों। स' फ्रेन्ड्स, नोंथांनाव कनफिउजन दाजा। जास्ट आंनि आइडियानिफ्राय बे बाथ्राखौ बुंदों, आंनि बुंनायाबो गोरोन्थि जानो हागौ। जिहेतु निउसाव बिथांमोना क्लियार बुङाखै, गुबुन मोनसेबो निउसाव जों नुनो मोनाखै, जास्ट बड'लेण्ड रादाबावसो बे बाथ्राखौ नुनो मोनदों। बेनिखायनो आं बे मोनसे क्रिटिसिजम टाइपनि नोंथांमोननो बुंदों जे निउसखौ क्लियार काट बुंनाय मोनबा जों बांसिन मोजाङै बुजिगौमोन। बेवहाय ए टु जेड मोजाङै बेखेवनानै बुङाखै। जायखिजाया मोन 94 केसआ बोखांजादोंमोन, बेयो मोजां बाथ्रा, नङा होमबा? जिहेतु बिथांमोना सिगनेसार खालामबाय, हाथियार गारबाय, सारेन्डार खालामबाय, गासै हिंसानि लामाखौ नागारबाय, स' गोजोन गोरोबथाबो खालामबाय, बेनिखायनो बिथांमोननि केसआ जोबनांगौ। बिथांमोना जामिनाव गदों गवाखै बेजों मेटार नङा, गासैनियाबो केसआ जोबनांगौ। गासैबो उदां अख्राङावबो फैजोबनांगौ, जेलाव थानाय बिथांमोनाबो, आरो जेलनि बायजोआव थानाय, जामिनाव ओंखारनानै थानाय बिथांमोननि केसआबो जोबजोबनांगौ। आं बेखौनो सासे बर' सुबुं हिसाबै बुंगोन। बाखि फ्रेन्ड्स आरो गासै बर' रायजो राजा नोंथांमोन, जोंहा बेबायदि फिसा फिसा जाथायफोराव साननायनि बा बेफोरावनो थैसोमना थानायनि जेबो सम गैला। जों दा इउपिएससि, एपिएससि, एसएससि, जोबोर गोजौ गोजौ लेभेल साइन्टिस्ट, प्रफेसार, डक्टर, बेबायदि पन्डित, दार्शनिक, बेबायदि जोनोम होनायनिसो सम। थैसोमनानै फरायनानै गेदेमा सुबुं, गोरों गोरा सुबुं, साइन्टिस्ट जोनोम होनायनिसो सम दा। नाथाय बेखिनि समावबो जोङो बै एनडिएफबिनि केसखौनो जुदि फोजोबस्रांनानै लानो हायाबा, बे जोंनि हारिनि थाखाय जोबोर गिदिर फेलार, आं बेखौ बुंगोन। दिनैनि तारिखाव जोंनो गोबां डक्टर नांगौ, गोबां साइन्टिस्ट नांगौ, गोबां इउपिएससि, एपिएससि, सिभिल सार्भेन्ट जोंनो नांगौ। नाथाय बै समाव जोङो दिनै फिसा फिसा जाथायावनो थैसोमनानै थानो गोनां जादों। बेखौनो लानानै तर्क बितर्क, बाद बिबाद, पलिटिक्स। जोङो उन्दै उन्दै जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनो नलेज होनो ना बिसोरखौ मोजां मानसि खालामनो, ना जों बेबायदि फिसा फिसा बाथ्रायाव थैसोमनानै थानो? स' फ्रेन्ड्स, बेनिखायनो बेबायदि केसफोरा जोबोर थाबैनो जोबनांगौ, आं बेखौनो बुंगोन। जानो हागौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै आइडिया मोनबाय जे सोरनि केसआ जोबदों। बेफोर आंनि गासैबो स्पेकुलेसनसो, माने आंनि मोनसे आइडियासो, बिदि जानांगौ। जिहेतु हाइकर्टआ रायखांबाय, बेनिखायनो बिथांमोननि केसआ जोबनायनि बाथ्रायानो फैखाया। स' नोंथांमोना थारैनो बुजिबाय। खुलुमबाय।